हे गाइस आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय आयदाया जाबाय आसाम पुलिस एसआई एग्जामनि 24 एप्रिल 2022 आव जानानै थांखांनाय मेमोरि बेस्ड सोंनाय फिननाय लानानै फैदों। आं बिदिनो कम्पिटिटिभ आनजादफोरनि थाखाय सोंनाय फिननाय लानानै फैबाय थायो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना आयदाखौ गोलाव खालामालासिनो जागायनोसै। बे सोंनाय फिननायखौ आं गुबुन ससियेल मिडियाफोरनिफ्रायसो कालेक्शन खालामनानै बानायदों। बबेबा सोंनाय फिननाया गोरोन्थिबो जानो हागौ। नोंथांमोना सोंनाय फिननायखौ गोरोन्थिया जादोंब्ला बुंहरबानो जाबाय। थार फिननायखौ हरगोन आङो। नाम्बार 1 कुइसन। बे नाम्बारफोरा बेबायदि नङा, आं बिदिनो गावसो नाम्बारखौ होनानै बानायदों। फैदो दाना नाम्बार 1 कुइसन। आसाम एस'सिएशनखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन 1903। आसाम एस'सिएशनखौ 1903 मायथाइयाव गायसनदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 2 कुइसन। जरहाट सार्वजनिक सभाखौ सोर दादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन जगन्नाथ बरुवा। जगन्नाथ बरुवाया जरहाट सार्वजनिक सभाखौ दादोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 3 कुइसन। कर'नाया माजों गोसारो? बेनि राइट एन्सारा जागोन भाइरास। कर'नाया भाइरासजों गोसारो। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 4 कुइसन। सत्यमेव जयतेखौ बबेनिफ्राय लानाय जादों? बेनि राइट एन्सारा जागोन मुन्डाका उपनिषदनिफ्राय लानाय जादों। बेनि राइट एन्सारा। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 5 कुइसन। कच फोलेर गायसनगिरिया सोर? बेनि राइट एन्सारा बिश्व सिंह। बिश्व सिंहआ कच फोलेरनि गायसनगिरिमोन। नाम्बार 6 कुइसन। मौर्य फोलेरनि गायसनगिरिया सोर? मौर्य फोलेरनि गायसनगिरिया जाबाय चन्द्रगुप्त मौर्य। चन्द्रगुप्त मौर्यआनो मौर्य फोलेरखौ गायसनदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन। नाम्बार 7 कुइसन। आसामाव मेडिकेल कलेजखौ बबेयाव गायसनजेनदोंमोन बा गायसनजेनामोन? बेनि राइट एन्सारा जागोन डिब्रुगड़। डिब्रुगड़आव आसाम मेडिकेल कलेजखौ गिबियै गायसनजेनदोंमोन। नाम्बार 8 कुइसन। नामगसायाव बेसेबां गसा दङ? बेनि राइट एन्सारा जागोन 1000 एबा 1000। बेखौ हाजारि गसाबो बुंनाय जायोमोन। बेनि राइट एन्सारा जागोन 1000। 9 नाम्बार कुइसन। प्रहलाद चरित्रखौ सोर लिरदोंमोन? बिनि लिरगिरिया जाहैबाय हेम सरस्वती। हेम सरस्वतीया प्रहलाद चरित्रखौ लिरदोंमोन। नाम्बार 10 कुइसन। ए फिउ रिमार्क्स अन एसामिस लेंगुवेजखौ सोर लिरदोंमोन? बेनि लिरगिरिया जाबाय आनन्दराम ढेकियाल फुकन। आनन्दराम ढेकियाल फुकनआ ए फिउ रिमार्क्स अन एसामिस लेंगुवेजखौ लिरदोंमोन। 11 नाम्बार कुइसन। क'भेक्सिनखौ दिहुनदोंमोन। क'भेक्सिन माने भेक्सिनखौ दिहुनदोंमोन भारत बाय'टेकआ। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 12 कुइसन। बबे नोगोरखौ सानजानि स्कटलेण्ड बुंनाय जायो? बेनि राइट एन्सारा जागोन शिलं। शिलंखौ सानजानि स्कटलेण्ड होननानैबो बुंनाय जायो। नाम्बार 13 कुइसन। गुवाहाटीनि उग्रतारा देवालयखौ सोर लुदोंमन? बेखौ शिबसिंहआ लिरदोंमोन। शिबसिंहआ उग्रतारा देवालयखौ लुदोंमोन। नाम्बार 14 कुइसन। 2022 नि 31 जानुवारिसिमाव आसामाव गासै जिल्लाया बेसेबां? बेनि राइट एन्सारा जागोन 35। जोंहा गोदानै तामुलपुर जिल्लाखौ 26 जानुवारियाव बेखेवना होनाय जादों। बिनिफ्राय जोंहा दा गासै बेसेबां जिल्ला जाखो आसामाव? 35। दाना नेक्स्ट कुइसन। जयसागर पुखुरिखौ सोर जावदोंमोन? जयसागर पुखुरिखौ सुख्रुंफा एबा रुद्रसिंहआ जावदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 16 कुइसन। महामुरिया बिग्रायनाया माब्लानिफ्राय जागायदोंमोन? बिनि राइट एन्सारा जागोन 1769 मायथाइनिफ्राय महामुरिया बिग्रायनाया जागायजेनदोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 17 कुइसन। बरदलै ट्रफिखौ माब्लानिफ्राय जागायदोंमोन? बरदलै ट्रफिखौ 1952 मायथाइनिफ्राय 1952 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन।
आसाम इट्स फर्मेशन एन्ड डेभेलपमेन्टखौ सोर लिरदोंमोन? बेनि लिरगिरिया जाबाय बनिकान्त काकति। बनिकान्त काकतिया आसाम इट्स फर्मेशन एन्ड डेभेलपमेन्टखौ लिरदोंमोन। नाम्बार 19 कुइसन, रानथाम्बर नेसनेल पार्कआ दङ। रानथाम्बर नेसनेल पार्कआ मा? राजस्थानाव दङ। आं दिनै बे भिडिअ'आव 20टा कुइसन लानानै फैग्रोबाय आरो बिदिनो आं 20 गासिबो कुइसनखौ लानानै फैगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बिदिनो कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय सोंनाय फिननाय लानानै फैबाय थायो। फैदो दाना दिनैनि लास्ट कुइसन एबा बे भिडिअ'नि जोबथा कुइसन, भारतनि देरसिन मानसि गोहो गोनां सेन्ट्रेल आर्म फर्सआ जाबाय CRPF। CRPFआनो मा? भारतनि देरसिन आर्म फर्स। दिनैनि एन्सार किया बेसेबाङानोसै। नोंथाङा जुदि आरो नेक्स्ट माखासे आद्रा थाबावनाय कुइसनफोरखौ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बिदिनो 2020 कुइसनखौ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम आरो लाइक खालाम, शेयार खालामनानै हो।